दा बिटिसि बिसायख'थिया थाबैनो जासिगोन बेखौ बावैसोनो फोसावसिगोन आरो बे हिसाबै जोङो 8 नं दतमा समस्ति हिसाबै बेवहाय केन्डिडेटआ बिदिनो साथाम साब्रै साबा बे रोखोमनि टिकेट बिनाय आरो जोंनि पार्टी हाइकमान्डनि खाथियाव माने बेखौ लानानै सावरायनाय बेफोर सोलिबाय थादों। दा बावहाय पार्टी हिसाबै जोंनि दतमा समस्तिखौ जोङो थांनाय 2020 आव जोङो जेनदोंमोन। ओमफ्राय नगण्य एसे भटआव जोङो जेनदों। दा बेवहाय जोङो आसा खालामदों मा हाइकमान्डनि गोजौआव जों बाथ्राखौ बुंनो हाया। हाइकमान्डआ जे डिसिसन लागोन जे डिसिसन होगोन बे मथे जों थांगोन। खोथाया जाहैबाय मा दतमानि बाथ्रा। दतमाया जाहैबाय मोनसे सेन्सिटिभ एरिया। बड'फानि माने बेयो जोनोम जायगा आरो बै थुलुंगाफुरि दङ। बे हिसाबै जोङो दतमाखौ प्रेस्टिजियास मोनसे समस्ति हिसाबै लायो। बावहाय दतमाखौ बा समस्तिखौ जोङो उद्धार खालामफिननांगौ खारन जों 2020 आव जेनदों। दा बेनि थाखायबा जोङो समस्त रायजो राजाफोरनि जे मोनसे मतामत समस्त रायजो राजाफोरनि जे मोनसे आसा जों बेखौ गुरुत्त सहकारै सिन्था खालामनांगोन जे दिनैनि दिनाव सोर सासे केन्डिडेटखौ हास्थायदों। खोथा गुबुना जाहैबाय मा जों जेरैखिजाया दतमा समस्ति देरहानांगौ। आरो देरहानो थाखायबा बेवहाय माने गोजाम मानसि एक्सपिरियेन्स मानसि बेखौ माने बायदि बायदि निउस पर्टेलफ्राव नुनो मोननाय जादों। दा बेनि गेजेराव आं फंसेल' बाथ्रा बुंगोन हाइकमान्डआ जे डिसिसन लागोन बेखौ मानिगोन। खिन्थु बिनि गेजेरावबो दिनै गुनागाथा जेबायदि मोनसे माने फाइट ओरै सोरबा निउस माबा खालामदों सोरबा बिदिनो प्रेस मिट खालामदों खोथा बुंदों बायदि बायला बाथ्रा बुंदों। बेफोरो दिनै हाइकमान्डनि खाथियाव बे समाया हाइकमान्डखौ बेबायदि प्रेसार होनाया बे जुक्ति नङा। जोंहा मोनसे डिसिप्लिन दङ पार्टिनि डेकराम दङ। हाइकमान्डआ मोनसे डिसिसन लागोन। खिन्थु डिसिसना जेब्ला भुल जागोन बेनि एगेन्स्टै जोंनि रायजो राजाफोर बा जोंनि वार्कारफ्राबो माने बेनि हेंथायै बाथ्रा बुंनो गोनां जायो। दा नंखायनो आं मोनसेल' खावलायनाय जोङो दतमा समस्ति हिसाबै जेरैखिजाया उद्धार खालामथारनांगौ उद्धार जाथारनांगौ। बे सार्तखौ नायनानै जोङो माने जाय सिनियर मस्ट हिसाबै आरो आगोलनिबो MCLA हिसाबै आरो माने एक्जिस्टिं TCLCC चेयारमेन बे हिसाबै माने आंनि बाथ्राखौ आं बुंनानै लानांगोन दिनै। खारन गुबुनफ्रा बायदि बायला बाथ्रा बुंनानै लाबाय आरो दिनै आंनि खेथ्रआव आं बेखौनो बुंगोन जे गुबुनफ्रा इनडिसिप्लिन भाबै जेरैबायदि मोनसे अर्गानाइज खालामदों बेयो खुब माने मोजां नङा पार्टिनि लाइनाव। आरो जों आसा खालामो पार्टिया मजबुत जानांगौ। पार्टिनि गायसनगिरि सेक्रेटारि फाउन्डार माने प्रेसिडेन्टआ जाहैबाय जोंहा UG ब्रह्म सार। आङो सेक्रेटारि बै समावहाय मावथि ब्रह्म हाज'वारि बे जाबाय जेनेरेल सेक्रेटारि। दा बे हिसाबै पार्टिनि प्रति जोंहा मोनसे सिम्पेथि दङ। पार्टिखौ रैखा खालामनांगौ पार्टिखौ गसंथा होनांगौ आरो पार्टिखौ जोङो पावाराव लाबोनांगौनि दायित्व जोंनाव। दिनै पलिटिक्सनि बाथ्राया मा पलिटिक्सआ जाहैबाय नों पावारखौ नों जेरैखिजाया केपचार खालामनांगोन। पावार पलिटिक्सखौ खालामनानै नोङो जोंनि रायजो राजाखौ जों मा रोखोम सेबा खालामनो नागिरदों। दिनै BTR हिसाबै प्रमद बर'नि जे मोनसे खामानि मावनाय जों बेखौ बाख्नायो। भिसनारि मोनसे प्रजेक्ट आरो मिशनखौ जेरैबायदि साक्सेसफुलि खामानि मावगासिनो दङ बाहाय जोंहा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। जोबोद मोजाङै जोंनि रायजो राजाफ्रा बजबनानै लादों। जुदि दिनैनि दिनाव केन्डिडेट हिसाबै जोंनि हाइकमान्डआ जुदि आंनि मुंखौ लायो अब्ला बेवहाय देरहागोना एकदम 100% खाथां। बेवहाय थांनाय बाराव जोङो 1400 भटआव जेनदोंमोन। 1400 भटनि गेजेरावहाय जे जोंनि माखासे गामियानो अलरेडि माने बनरगाव समस्तियाव हाबब्रेहैनानै जों बे भटखौ मोननो हायाखिसै। बेवहाय 542टा भट दंमोन। आरो गुबुन थेङाइगावनि जे मोनसे पलिं सेन्टार बेवहाय प्रिसाइडिं अफिसारा सहि होनो बावनानै माने 313टा भटआ बाहाय दैयाव थांबाय। 800 भटआ नस्थ' जाबाय। 700 भट मोनबानो जों देरहायोमोन। दा बे हिसाबै आं सानो जुदि आंखौ केन्डिडेट हिसाबै हाइकमान्डआ जुदि सायख'नानै हरो अब्ला बावहाय खमसे खम दिनैनि दिनाव जोङो 18,000नि खम भट मोना। 18,000 भट मोनोबा जों गोरलैयैनो देरहायो। नोंथाङा दा माबायदि हाइकमान्डनिफ्राय थायो जे केन्डिडेट हिसाबै जायखौ होयोबा देरहागोन बेखौनो नोजोर होनांगौ। बेवहाय दिनै फंसे बाथ्राखौ बुंबावनांगोन जे जोंनि जायफोर टिकेट बिग्रा नामा गैयि माने दानजोबनायनि उनावहाय दिनै आं थाबथाहैबाय बे बाथ्राखौ आं स्पष्ट मिथिगौ। दा गासिबो माने टिकेट बिग्रा बिथांमोनहा दिनै जोमैखौ होनाङा ज्योतिरेन्द्र ब्रह्मखौ नाङा बे रोखोम बाथ्रा बुंनानै सिबखौनो दिनै फैजानो लुबैदों। बे मथै पार्टियाव माने ग्रहन जग्य नङा आरो बे रोखोम खालामोबा हाइकमान्डनि गिदिर भुल जागोन। दिनै प्रमद बर' सारनि जे मोनसे मान सन्मान बेखौ रक्षा खालामनानै जोङो दिनैहाय बिथांखौ आखि आगदा थानानै जेब्लाबो जोङो रक्षना बेखन होयो। बिथांनि खामानि मावनायखौ जों जेब्लाबो थुलुंगा होयो। बिथांजों खामानि मावफानानै जोङो गावखौनो गोजोननाय मोनो। रायजो राजाफ्रा बजबनानै लायो। बे हिसाबै माने बिथाङा दिनै दतमा समस्तियाव फैनानै भट गेलेनांगौआ माने खुब जुक्तिपुर्ण नङा आरो बे खाबजाथाव नङा।